खुलुमखा जतननो जों तिनि काइसाखौ कोतालनो तुयै सालायनाय अब नरकनि लांमावो कोताल लामा फुनुगै मानो नरक जतनो साइमानो जों सेल्फ हेल्प ग्रुपनि बिसिंतै काइसानो काइसा सुबा लाइमानि फिया ताबु प्रदेशर ग्रुप इबा पिजिनि बिसिंतै काइसा काहाम सुबासुनि लामा फाइ दङ फाइदि हिंके जों ताबु एसएसजि ताइ पिजिनि बिसिंखौ ताबु फेलायमुं दं किसा नायलायानो ताइ जों तामुनि बागै पिजिओ मानजुनो नां ताइ पिजि बाहायके सिनि आजिमुं गोबां खायमाननाय फाइदि हिंके जों ताबु एसएसजि ताइ पिजिनि बिसिंखौ फेलायमुंनो सायमानलायानो एसएसजि ओंखा काइसा सिकनसा दल ताइ जों अर रां खातिवै ताइ जों रां रक नागाय नालायै साक साकनि नांमानि सामंगो फुनांगो ताइ पिजि हिंके काइसा बानियानि दल अर बिजनेसनि तिरिजना 22 मिलिलायै बानियानि सामं खायो जेमन रमदि सिनि मुखैथों थाइखैथों गोबां थाइरिनानि हातिवो माने बायफाल खायनानि अबरक फिया एसएसजि हिंके खातिनानि ताइ लागायनावै सामं खायो फिया पिजि हिंके सिनि आजिमुं बांरिवो ताइ जोंनो साक साकनि याकंबाय बाजानानि लामा सुनामो फाइदि हिंके जों ताबु पिजिओ तामुनि बागै मानजुनो नां सायमानलयानो नरकनि बिसंगो गोबांबानो वानसुक दंलायना तामुनि बागै जों पिजिओ मानजुनो नां हिंखाय नरक वानसुक नायदि जों साइजों सामुं खायके बुसुक जुंजालो गलाय गाहामके हातिओ मानै सगैया सोनामा मानै नि रां बांगो फिया पिजिओ मानजुके जों थानसायके सामुं खायमानो ताइ सोनामानि मानै रां मानै खनैरक जरावनो हातिओ तुनसाय मानो ताइ मानै खनैरकनिबो 6 रां बाय फालै मानो ट्रेप्स प्रोजेक्ट नि बिसिंतै जों हाबां ताइ टीएसए नि बिसिं सुबामुं रकनो माननाय अबरक ओंखा सुरुंमुं तांसेब रांरि नि सेब ताइ अबो बाय सिनि आजिमुं बांनाय ताबु पिजिनो काहामखे तलांना बागै साबो साबो बेद बारजावो तंना नांनाय बरकनि ककनो तुयै किसा सालायोनो पिजिओ बेबाक मेम्बारनिनो बारजा बेरजाक दंगो प्रेसिडेंट हंके दलनि दैफांनि सामं खायो ताइ दलनो काहामखे नायगोलो सेक्रेटारि हंके दलनि रेकर्ड स्ट्रकनो सोनामो ताइ हाबां सेबकनि सामंबो खायो रां तनिनाय इबा केसियार बखे दलनि रांरिनो लेखामुं नारुगो जेनारेल मेम्बार हंके मुख्यथों ताइ मालमातानि सामंदक खलायनाय ताइ सुरुमुं इबा ट्रेनिंगो मानजाकनानि ट्रेस प्रोजेक्टनि रांरि सुबामुं पिजि सोनामुं हंके ट्रेस प्रोजेक्टनि बिसिंतै रांमारि 50,000 मानाय पिजि चलिना बागै ताइ रांमारि 6 लाख मानाय पिजिनि बानिया खलायनानि बागै ताइ टीएसए नि बिसिंतै जों फोरोंमुं इबा ट्रेनिं रक मानाय तां सेबनि लामाबो माननाय ताइ जों थानसायके सामुं खायके काइसा कतर बानियानि लामाबो माननाय ताइ जों मानै नांमानि मानै रां बाय मानैर फालमानाय कक पाइथाकनि हंखे आबुक नरक गुबै गुबैनो साक साकनि याकंबाय बाजाना मुसुंखे पिजिओ मानजुनानि वानसुकदि पिजिसिनि कामयुंनि रांरि बांना बागै फानदुओ ताइ नरकनि सालब्रुमनि लांमावो काइसा कताल हामारि दुबै फाइमानो फाइदि हिंके जों जतनो बाक्साके हिनलायानो थानसायके सामुं खायनाय थानसायके जासानाय पिजिनि फान सिनि फान फाइदि जों थानसाखे गोदाल थिनांनि लामावो थांलायनाय हामबाय।